Rau bagi matuk dah ber. Kau ini ayam ber, bitek. Komen kalai dia, komen kalai serius dong. Mabaidi mendeng sona keseau ma sandeng Mabaidi mendeng sona keseau ma sandeng Neze azeng sanggule kau berai hinai kau sona Neze azeng sanggule kau berai hinai kau Kamu kali deh interestnya सासे फंबायनि गिटार लाबोथ'दों आरो ना आं दिनै माने गोबावसैमोन दामिया दिनैसो होनायदों माने क्लासबो लानाय नङा आरोखि ना ओरैनो जास्ट दामलाबायनाय बेबायदि आरोखि दे कमेन्ट खालायदो जोंहा माबायदि मोन्दों सना गोसोआव मा सान्दों माबायदि मोन्दों सना गोसोआव मा सान्दों नोजों आंजों सांगुलेगाव बेरायहैनायखौ सना सारा हिमालय हाजोनि बरफनि बिखायाव कमेन्ट खालाय दे कमेन्ट इन्टारेस्टनो सारा हिमालय हाजोनि बरफनि बिखायाव नुफा माफा खुवा खुदों सिउ सिउ बार बारदों फारौ मेगनजों आंखौ नायदों बेसेदि समाय होदों नों सना बेसेदि हायना होदों नों कमेन्ट खालाय दे बेनो नामा सना सांगुलेगा बेनो नामा सना सांगुलेगा माबायदि मोन्दों सना गोसोआव मा सान्दों माबायदि मोन्दों सना गोसोआव मा सान्दों नोजों आंजों सांगुलेगाव बेरायहैनायखौ सना नोजों आंजों सांगुलेगाव बेरायहैनायखौ बेखौनो खालायनाय जाया इन्टारेस्टनो
baca. Oh bibar bibar, oh bibar bibar, mana bareng bibar angin sigangau bibar. Oh bibar bibar, oh bibar bibar, mana bareng bibar angin sigangau bibar. Masih mesang semuanya dimani ladeng, masih mesang semuanya dimani ladeng. Tegak angin sekilau, berani ang bini kami terkau. Tegak angin sekilau, berani ang bini kami terkau. Karena bunga angin tinggi saja, tak beda bermohon semua. Like nah guys, men like. Guys nih like. Kau tak perlu lama. Karena bunga angin tinggi saja, tak beda bermohon semua. Isnaladan mundir adan lebla gusti parle modan ini sedih kena berambai lebih anan gosai tu sakit nani anan gosai tu sakit nani. Nah guys man. Kayak guna karena mau makan pun deh. Ini susu. Oh iya, dia kan number one. Polisi Beko, Sarnani, menentukan Tuhan, ini Risona baca gambar terang. Oh iya, dia kan number one. Polisi Beko, Sarnani, menentukan Tuhan, ini Risona baca gambar terang. Yeah. Ribu jubar nah. Jala kena jupai. Dia komen kali guys man. Nah komen kali ramah bersiak na berang nalai. All live chat. Oke. Ini kayak kak. Nelia. Komen kali deh komen.
ओरैनो सोलोंनायल' मैयासो लाबोदोंमोन आं ओमफ्राय मैयाहाय फंबायनिफ्राय लाबोनानै सोलोंदों आरोना ओरैनो दामनो ओमफ्राय फंबाया खोन्थादों आरोना ओरैदि होननानै बेबायदि आरोखि कमेन्ट खालायग्रासो डिस्टार्ब खालामखारा दे मोनसे कमेन्ट खालायहरलाय दे कमेन्ट खालायग्रायासो डिस्टार्ब खालामाखै आंना मोनसे हरलाय दे कमेन्ट दे सोरबा लाइक खालामाखैबा खालायनांगौ आरोना थाबाय थागोन आं बिसोरो दिनै दामनो फोरोंखाया आरोखि फुलायनायल' दं गोलोमदै माबा नांजोबो आरो ना आखाइनि ओइ माबाथाय जे आखाइ नांबाथाय ओरै खरे खरे जालायथारो बेबायदि आरोखि खमनो खालामा गावसोर लाइक होदे लाइक होना लाइक होगासिनो थुगासिनो आरोना बेबायदि आरोखि खमनो खालाय दे मा गान खननो
आरोखि ना बे जारलासै दे कमेन्ट खालायदो जा कमेन्ट इन्टारेस्टिं आरोना कमेन्ट खालायबो गैया रावबो आंबो बारा टाइम गैला